जाग्लां जुग्लांब्लाबो गोसोम गोफाब्लाबो गुरजि गुरजाब्लाबो मोनथारथोंल'सै आंलाय जेखियानो जाया लाथारनोसा। जाग्लां जुग्लांब्लाबो गोसोम गोफाब्लाबो गुरजि गुरजाब्लाबो मोनथारथोंल'सै आंलाय जेखियानो जाया लाथारनोसा। गुफुर गावदांब्लाबो बाये गोनांखौल' नागिरबायो, महर गोसाब्लाबो थाखा गोनांखौल' नागिरबायो। आंहालाय बहा मोननो रां रुफायानो गैजायाब्ला, बाये गंसेयानो गैजायाब्ला। उला उला लादा मा खालामदोंब्रा न' सिङावलाय? मा दावराव हारसे माखौ दावराव खालामबाय थाखो? फाग्ला मोला फाग्लायालाय मा मोनफैलायखो ब्रा, गोदाव सोराव मानसिलै बेलाय। एथ' मोजां माबा माबि सानहाबनानै मेथाइ रोजाबबाय थादोंमोन आङो, बेयावसो माबा दावराव खालामना डिस्टार्ब आंखौ। है मा फाग्ला मानसिलै नोङो, ओइ सिगाङाव फै। मा मोला फै, मा अरजाबोलायखो, मा गोदाव सोराव संबोलायखो? एथ' मोजां साला बायदिसिना माबा माबि गोसोआव साननाय फैनायखाय मेथाइसो रोजाबलाबाय थादोंमोन आङो, नोंहासो खावब्ला नुजाफैगारलायबाय। मा खबर? खबरथ' जेबो गैयालै उला दा हारसिं गोदाव सोराव मोननायखाय नोंनाव एसे डाइलगखौनो टाइम पास खालामसै होननानै फैदोंब्रा। माबाफोर भुल जाबाय नामा आं फैनाया? भुलथ' जायाखै, मानसि फैनायखौथ' आरो माथो भुल खालामबावनो। दालाय बहा जिरायबा हमग्रा नोंलाय? सियारबो गैया, ओइ बिसिनायावनो जिरायलाबायदोलै। माथो रावबो गैयि न'खरफ्रावलाय सोरथो सियार लाबोना होफैनो। आंबा जानला मालासो जिरायना सोलिबोबाय थायो। बै उन्दुग्रायावनो जिरायलाबायदो। जायोलै उला दा आंनि जिरायखौलाय माथो सिन्था खालामदोंमोनलाय, माथो सियार नांलायगौ बेनिफ्राय न' सिङावलाय। न'आनो माथो एथ' मोजां सिल सिलथारलै, बिल्डिं रुम बायदिथार माथो। मा एफा दामि दामि बुस्थुबो दङ, नै गिटारबो दङ, माबा कम्पिउटारबो दंलायलाङो माथो। बोरै एफा दामि दामि बुस्थु बायनानै दोनखोमाखो ब्रा नोंलाय उला दा? मा मोला भाई, बेफोर बुस्थुखौ आंनि सानदों नामा नोङो? आंनि नङालै, हरेक माराव बै टिकेट दाननायाव मोनबोला बायनायसो। बेफोर ओरैनो रेजेक जाना थालाबायनाय बुस्थुफोरखौ हरलाबायनायानो। हे नंगौ नामा उला दा? माथो एफा दावराव जाबाय थानाय नोंलाय हारसिंलाय? मा मेथाइ खनखाबाय थानाय ब्रा? देलै दोंसे खोनासंहोबालाय, माबायदि मेथाइ रोजाबनाय नोङो? माबालै मोला, गोदाव सोराव हारसिं बायदिसिना सानफ्लांबाय थानायखाय ओरैनो रोजाबखावबाय थानायानो आङो। माबा साननायफ्रा एसे बावगारथोंलै होननानै। मा खोनासंनो र'। थालिरसो गायगारनांगोन नामा नंबाय आंलाय, थालिरसो गायगारनांगोन नामा नंबाय आंलाय। सानजाहा सोनाबहा साहा खोलाहा नायनो थांबोलाबो बासिना हरजासै आं। माथो उला दा देन्जार बरिया माथो ब्रा नोंना गारालाय, सलिड खोनाखायो माथो। देन्जार गिदिर सिंगार जागौमोन नोङो रोजाबबाय थानायबा। सोलोंबावब्रा गायक जानोबा, सिंगार जानोबा। मोजां खोनाथारो माथो, गाराङा सिल सिल खाथार। आरो एसे सोलोंबाथाय सुपार हिट जागोन। हानायालाय हायोमोनलै मेला भाई, खिन्थु जोंफोरखौ रावबो नायस'नाना। लामा खिन्थिना होग्रायानो गैयाबा बहा जोंलाय हाबसुनानै थांनो रोंनोब्रा। बेनोथ'लाय उला दा, दानि जुगावलाय आरो सोरखौलाय सोरथो मा बुंनो, गाव गावनि उदैखौल'सो नायो। बै गिदिर गोराफ्राबो गाव गावनिखौल'सो नायो। जोंफोरबायदि आरो गोरलै गोरलाम फिसा फिसौखौलाय मा पात्ता लानो? सोर मा रोंखुमा दं, सोर मा रोंखुमा थायो, बेफोरखौलाय सोर नोजोर होनोब्रा। बेखायनो गाव एसे माबा खालामनांगौलै उला दा, मालायखौ आसा खालामजाया। आंबाथ' नों बायदि एसे हानायबा जेरावबो बाहागो लाथारगौमोनलां। मोला भाई, बहाबाफोर एसे लाइनफोर बानायना होदोब्रा फांसनफ्राव, मेथाइ रोजाबनो मोननायनि, एसे गरसे गरनै गुलाफोरखौ बुथुमनो हानायनि, जाथि खलेफोरखौ गरसे गरनै नोंनोबो होगोनब्रा। देलाय बहाबा एसे खबर लालाय। खबर लानो माने उला दा जेबो सिजन गैलालै उला दा। फांसन खुंनायनि बोथोर गैला दायो, बैसागु बारबोबाय, दा दुर्गा फुजा माबा माबि फुजा कालि फुजा फैलाबायबासै, बेफोरावसो सान मोनसिगोन। नङाबा दाथ' आरो मा फांसन जाबावनो, गायनाय फुनायनि दिनसो जाबाय दायो।
बहा सोर फाग्ला फांसन खुंनाय बे अखा बोथोरावलाय मावनाय दांनायावनो हाखु दाखु बयबो बेनोथ' जाबायना माला भाई अखा हाखांबासो साथा हमनाय बेबायदिसो जाबाय जोंना फाग्लासो जागोलै दालाय मा थ' बहाबा थांसै थौदोलै गुदलायाव दंना सोंथेनायफ्राव दसे हाबैलाबायनोसै माथोब्रा मोनाफ्राव उन्दुनो ओंखारलायलाङा माथो खापसेबो लाथाराबा थौ लकेलफोरखौनो हैनांगौलै माथो थौ जायोलै लकेलबाबो जायो दख'ना सोंथेनायावनो बहाथो आरो थाखा गैया फैसा गैयालाय हाइब्रिद बुस्थुखौलाय मोननो थौ